सिखारा मुसुर खेवलायलायबाय आङो सिखारदो फुंनि 6टा बाजि ओमफ्राय नै सासे सुबुङा मैया मोनायावहाय जेबो जायाखै माने थाबनो उन्दुदों बियो ओमफ्राय माबायाव 10टायाव सिखारनानै ओरैबायदि सिनेमा नायबाय देवरा 11:30 मायावसो उन्दुफिनो उदै सादों जास'नांला होमबा आया नंगौना नङा जाखो गाइखेरजों बिस्कुट जानो होनबाय गावनो नै गैला बिस्कुटाबो ने मा मुरिबो जागोन सादों उदै सादों ओंखायनो दैखौ बुरजा लोंनांगौ मा नै दैखौ एसे लोंदों गावहा उदै सादों फै बिसिनायाव दसे थाफैनो फै ए जाथ'नांला मा होनबा दे गैया उखैदोंबो मानसिया गावनो मोनायाव जेबो जाया मोनायाव माने बेलासिनिफ्रायनो जेबो गैया 4टा बाजियाव उन्दुनायानो मैयाबा मालायबा मा सिखारनाया सिखारदों खिन्थु खर' खुरै खुरै उन्दुनो ओंखारनायखाय उन्दुफैफिननाय जादों आरोखि बोरैबा मोन्दों मा बोरैबा मोन्दों लासै लासै जादो दे लासै खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबायमा जिउजों फगमाननाय महर लाजिनाफोर दामुगै इनफाय ब्लगफोरा जाबाय साइनाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बे समाव मालाय मानसिफ्रा जि थाबायलायगासिनो मर्निं वाक आंबो रेडि जाथारबाय आरोना दै लोंखांलायथारबाय एसे थाबायनोसै मा बिबाबो गाज्रिबाय उफाय गैया दा लानानै थांबाबो दखानावसो हाबब्रेबोगोन ओंखायनो थाबायहैनायानो केन्सेल लाना एसे स्पिडआव दों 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 थाबायनानै 10 मिनिटसो थाबायनो सानदोंमोन जाया आरोना मा होनना बुंबावनो ओमफ्राय बिसिनायाव थाथ'नानै आं एसे एक्सारसाइस खालामनो होनबाय हनै गाइखेर जानो बिस्कुट जानोसो जालायबाय हालोदा बिदि जायो आंना फुंनिफ्रायनो ओमफ्राय मैयाथ' आङो जेबो ब्लगबो बानायासै आरो ब्लगबो होआसै ओरैनो बे दैलि हाबाफारिफोरजोंनो माने गोदोनानै मेंग्लिनानै आङो ब्लगबो बानायाखै केमेरायानो अन नङा मैया आरो बानायाखै नालाय माखौथो होबावनो होनायबो जायाखै ओंखायनो दिनै फुंनिफ्रायनो मा देखायनो हायो मा देखायनो हाया नोंथांमोनजोंहाय ब्लगखौ स्टार्ट खालामनानै लाग्रोबाय आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो फोथा गोसोम आं फोननाय नङा दे गावनि फोननायसोमोन ओमफ्राय फिसाजोआ मैया आङो लागायना होदों आरोना ओमफ्राय दाबो दं गायाखै दान्दिसे उनाव गथ'फोरनि उदै उला सिबिखांजोबनानै फिसाज्लाखौ हगार हरखांनानै होबाना बिमायाबो एसे ग्रिन टि फुदुंनानै लोंनोसै बाया मोजोमानो हाइजें एसे होलायनानै आरोना हाइजें होआबाथाय खहाबथाराहाय हाइजेंनि गद'जोंसो एसे मोजां खहाबो माने आंबो एसे स्र' जानानै लाखाबाय आरो नेक्स्ट हाबाफारि स्टेपखौ हमनोसैलाय ना जि बायो आं ओमफ्राय ग्रिन टि लोंनो ओमफ्राय बिराद गाइखेरनि साहा गोदै गोदै लोंगासिनो दङ ना जागासिनो दङ ओंखायनो साननैसो एसे कन्ट्रल जाथों साननानै सुगारफ्रा अन्डराव दङब्ला साननानै ग्रिन टिखौ लोंसोमनाय जायो आरोना ओमफ्राय अथ' मोजां मोजां जाग्रा दङ बे बुहुमाव जों बायदिनि मोदोमा मानो बिदि गोसो बायदि जाबानो ओरैबादि अजना बारिलाङो दा बुंसै आरोना ओमफ्राय एसे कन्ट्रल खालामनो थाखाय कन्ट्रलानो खालामथारनांगौ जायो आरोना थोस बाखांखांनो गाबनो ओंखारलायथारोहाय आङो आयौ गिलु बालुनो गाइखेरनि साहाफोराथ' एकदम गोसोखांबानो मोदोमफ्रु मोनखायोना नाथाय मा खालामनो मोदोम मेजेम बारिनोनो समाय नाङा आरोना ओरैबादि अबस्था बैफोरबायदि मोदोमसो जानांगौमोन जायफोर एकदम माने हाक्का हुक्का जाबाबो फुंनो रोङि आरोना गेनायैनो गेना थानाय न' टेनसनमोन आरो हेलाबा आंसो जानांगौमोन बिदि मोनस्लाबलायनाय नङामोन आंखौ आरोना सानफ्रामबो माबासो खालामगौमोन आङो मा होनो जानायनिसो ब्लग लाबोगौमोन आङो ओमफ्राय आदाराबो नै खालि जालायबाय थांदो थांदो बाहेराव थांदो होनलायबाय आरोना आंखौ ओमफ्राय फिसालाया बेस्रा दिनै खिचुरि जानो दे होननानै बुंनायखाय आङो खिचुरिनि सोमनानै दोनबाय आरोना माइरं दालि ओमफ्राय आलु दरनै सबजियानो गैया बेस्रा बेखौनो खिचुरि जानो होननानै माने दालि खिचुरिबानो मोजां मोनखायो बियो ओमफ्राय सयाबिनफोर गारलाना होनोसै सासेयाथ' गेरेन्टि गैया जानायनि ओमफ्राय सायाबा ओंखाम संनांगोन आरो एक्सट्रा माथो होनना बुंबावनो आलुआ दा खम जायोबा दरसे होबावगोन बेखिनिखौ रेडि खालामबाय सङा आङो दायो फैनानै गुदुं गुदुं संनोसै आरोना ओमफ्राय नैखौ सुरुबनानै लाग्रोनोसै आं सुरलायबाय बोरैना नै ओरैनो हट आयौ आगोलनि साइकेला साखाया बारा फाम गैयाहाय फुल जाबाय आंना होबोयो आरोना बेलेगखौ मा बुंनो गथ'फोरखौ मा बुंनो आं बिराद आलसिया मोन्दों आरोना एकदम बादों थेवबो लांसां एसे होननानैसो ओंखारबोथारबाय आरोना बोरैबा मोनथारदों थांसै लासै लासै साननानै साखांथ' हानाय नङा दिनै जा खस्थ' मस्थ' फैबाय जों ससेखौ आरोना नै गोदान सिमेन्ट लुलादों एकदमबारे जेरावथ' लाजाया आरोना खामानि मावदों ओमफ्राय लामाया ससेल' महा समस्या अन्थाइ बारिजोंसो थाबायनानै फैबाय जोंहा ओइ जिं जिं जेने थेने बारस'बाय जा गिनो ओंखारथारो आंहा
गोसोम सखा दे बेसे जाबखोबाय थायो जाबखो जोंनि थाखायनो मोजां नङा होमबा नै गोदाननो साइकेल स्टेन्डआ जोंना क्लास 6निबो दङना आजिखालि ओमफ्राय गथ'फ्रासो गैया नामाथाय बारा बे खालि थाबाय थायो आरोना थ'दो बिदि गेलेनो फैयाखै मा दा गेलेनो हनै आब'आ फैबाय बे बैथिंजाय माखासे क्लासआ थारमाने दिनै मुदा एकदम थिग नङा आरोना एखमबा जा मोजां लाइनाव थाफानानै खुलुमबाय होनबा गंथाब हैलायलायो ओमफ्राय दिनै लाइनावबो थाङा नै बिदि माने सेरावसो नांथाबलायनाय आरोना माने फैनो लागानि बिदायनि सल' खनबायमोन नायदो अयथासार अबस्था मानसियानो गलायबाय जोंहा लामाया गोसोम जाथारबाय नै ओरै बेसेबां गोलाव बानायदोंथाय जायखिजाया गौरां थांगासिनो आरोना ओमफ्राय ओरैयाबो बबेनिफ्रायथाय बेखौ मोनथिया समायाथ' जाबायमोन थेवबाबो ओंखारबाय नालाय ओंखारबाय खेमसेनो ओइ सिगाङाव थानायथिंजाय सासे आब'नाव हाबफैदों आब'आबो फिसा इउटुबार खामानि दङ र' गैगोन ना गैयाथाय फनाबो बुबाबो नाङाखै ओंखायनो न'आवनो दों होसो बोखाथारबाय आङो हाबाफारियाव फैनाया ओमफ्राय नै दहाय फुङाव गाइखेर साहा लोंथ'वा ग्रिन टिसो लोंदों होनलायलायनाया नायदो बिब'नि जाना ओरैबादि गोथाव गोमो साहा फुदुंबायना भगबान एलाइसि होलायलायनाय आयै आं साखियाखैबो साखिलायनाङा थाबावगोन खुगाया लोंदो बिब'नि न'आव रावनावबो नङा आबो सुदेमा उनावसो आरोना ओमफ्राय मा होनो मालाय न'आव आं आगोलाव फैनायाव बिदि नङामोन जा मोजां जाजोब्बायहाय र' आं दा एसे बे केमेराजों फोरमायनोसै बेखौनो मालाय सर्टआव होबाय थायो आब'आ नै बिबार बागान जाजोब्बाय न'आनो ओमफ्राय आगोलावथ' बिदि फाराथियाफोर गैयामोन होनबा दा न'खरनि फाराथियाबो दोनलायबावबाय आरोना ओरैहाय बारा डिटेल्सआव लाबाय थाला एकदम किटसेनाबो ओमफ्राय नै ओंखायनो आंनो किटसेनखौ भारा हगारदो होनबाय आंना बेखिनियानो थोथारगोन हगारानो नोंगौ नाङानो होनाखै साहा गोमो लोंनानै लागोनसै आंबो मिन्थियाखैना नङाबा थाफैनो हागौमोन माला दोनजोबखोथाय बेबायदि आब'आ खालिबा आंनो हाबफैसिगौमोन एथ' सुन्दर साजायनायाव माबा मा होनो रिल्स बानायनोबो जा मोजां जागौमोन मोसाबाय थानो आरोना आङो दख'ना गोदान गाननानै बेयावनो रिल्स बानायफैबाय थानांसिगोन दा मोसादो जोंनाव फैदो मा स्कुलनिफ्राय ओरै हाबनानै जोङो मोसालांबाय थानांसिगोन बिबार बागानाव आरोना मालाबा थाफैनोसै दे आब' खालि जाबा दाख्लै ओरैनो रायज्लायखादोंमोन जोङो ओरैनो रायज्लायखादोंमोन बिफाजों आंजों बै आब' मोनाबो लुगासिनो दंमोन माबायदि जानानै दंथाय होननानैहाय बरिया जाबायहाय मालाय फैनानै ओमफ्राय सिदा सिदि बारा गादा गुदाखौ लालायलायासै आङो माने खेचरि गाबखांबायानो आंना मा दं बेयाव जेबो गैया आलु दालि माइरं बेल' आरोना बेनिफ्रायहाय नै ओरैहाय दावदैबो रुनानै लाबाय आदारा दिनै बेनो लोगोसे आचार जाफागोन नो टेनसन नायदो ओमफ्राय खेचरि संदों मालाय मा जानो बे सासे सुबुंनि थाखाय आं ओंखाम गुदुं संफिनथारनांबाय आरोना एसे ओमफ्राय गाइखेरजों जानोसै आरो दालि बिबाराव सेसमोन गाइखेर जानोसै मा गाइखेर एकदम नै ओंखाम गुदुं उखुन्दै खुलायनाय आदा गिलास संनानै होनांबाय जादो दे सना दे जादो जानो बायो बियो खेचरि बिदि दहाय खानायखौ दालि जागोन हय खिथाबाय आङो ओमफ्राय एसेयावनो आफा ब्रह्मआबो सफैबाय बाबरे बाब आंखौ एकदम गोदान बिहर होबावथारबाय आरोना 4x4 ए बिदि बुस्थुखौबा बिहरनो हागोन आङो नाजाबाय था 3x2 गाबा इजिथारसै जालायलायो आरोना ओमफ्राय दा 4x4खौ दे जाबाय मा दे जादो दे बाबा नोंहाबो दुगैदो थां हाबाफारि स्रां जाखांनानै फिसाला टिउसनाव थांखांलायनानैसो एकदम आयौ जेंगाव जाय लुंलुं नोंथांमोननि खाथियाव फैबावबाय आरोना आंखौ आगैमोना सोरबा आब' खानायखौ बोदो होनगासिनो दं आं हालासेहाय नांसलाहाय थाथ'सो गिलु बालुनो बय नै दाख्लै खनसे लोब्बायना सिबफुवा एबार खनसे लोब्बावसै नै साननै सानथामानो जाबाय ओमफ्राय लोब्बाय थानोसै ओमफ्राय जेखियानो जादोला बेफोर आंनि हालोद ओमफ्राय बे आब'मोनाव आङो हाबैनायाबो माने इम्परटेन्टआनो दंमोन खामानिया माखासे बुस्थु सावरायनो थांदोंमोन आङो ओमफ्राय बे आब'आबो बिजिनिनोखा आब'आबो ओमफ्राय गुबैयाव बिजिनिखा आरोना ओमफ्राय बेयाव लुनानै थाबाय मालाय गावसिनि निजा न' ओइ आगोलावबो थांखांखाबायमोन आङो गोबाव जाबायमोन आरोना ओमफ्राय आंनि हालखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायबाय दिनै बोरै थांखो अबस्थाया आंना होननानै आरोना थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबो जाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच